नोंना माखा फार्मिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर आङो दिनै ससे ब्लग लाबाय आङो बहा थांनो नागिरदों नोंथांमोना देखायगासिनो दं लोगोफोर बेनिफ्राय मैया जे आङो गस्ला गांनै गांथाम सुहोहैदोंमोन जिलां फोरलां जानायखौ ओमफ्रायो मेलाजों फैबाय नालाय मेलाखौ सानावहाय एसे देखायनानै हरनोसै आरोना लोगोफोर बिथांमोना नायलांबाय थादों आरोना एसे नोंथांमोननोहाय माने देखायनानै होनोसै बेनो नै लोगोफोर ओइयो सालु जागासिनो आरोना ओरै ओमफ्राय नैबे गिदिङो आरोना नैबे दलर थादों गोजौआव मानसि दं नै आथिं रिदि रिदा खालामगासिनो दा नोगोर गिगोनसो आखोला मैया मोनायाव ओरै फैदोंमोन ओरैबायदि समायना लाइट गोजाखा आरोना बैयाव ब्रेक माबाबो दङ ब्रेक डान्स Wow, सोरनि बाइक गारि मटर जाखो फुरहाबजोब्बाय मोजां नैबे मोजां ने मोजां ट्राफिक जाजोब्बाय नै लोगोफोर लामाफोरा हरै खिबुनावथ' अयथासार ट्राफिक थाबायनो आगान होनो जायगाबो गैले आयो गारिफोरा